हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौनि दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै जोंहा दा बाजाराव थांनो रेडि नै जोंहा बिजनियाव थांनो नागिरदों लोगोफोर नानिखौ बानसै नै देलायखांजोब्बाय रेडि जाबाय जा गोबावसैमोन जोङो टाउनाव थाङिया लोगोफोर लोक्षि मेलायाव थांनायनिफ्राय थाङाखैमोन थुद' बाबा नायलांबाय था लोगोफोर जोंहा बाजाराव माबा माबि एसे ड्रेस लायनोसै गोजां बोथोरनि नानिखौबो आबै आं फैद' मा थुद' गोख्रै दा मोनागोन जोंहा थांसै लोगोफोर बार गुसुखाय नानिखौ खाख्लोबहोखाबायसो आं थांसै जोंहा लोगोफोर लोगोफोर जोंहा बाजार मोनफैबाय नै सिन्देल नायदों सिन्देल नानि दाबो सिखाराखै नै सिन्देल नायगासिनो जोंहा नै थाव लाफैयो नै थाव एरि लाबाय जोंहा हलसेल दखानाव ओइ ओमफ्राय माबा माबि लाबाय जोंहा क्रिम लागासिनो थाव लाबाय दे अराव मालाय मेथाइ जागासिनो आसाया खोनादों मा जोंहा बिजनिनिफ्राय फैफिनबाय लोगोफोर बिजनिनिफ्राय न'आव थांनो ओंखारबोफिनबाय टाउननिफ्राय जोंहा बाजारनिफ्राय फैबाय लोगोफोर नानिनि गस्ला लाबोबाय गाननो नै नोंसिनि लानो बे बिमानि नै नानिनो जुथायानो नोंनि बेबो नायना लादो लोगोफोर बाजारनिफ्राय फैबाय नै गानग्रा जोमग्रा गोजां बोथोरनि नानिनि टपि इरि गस्ला इरि गस्ला इरि लानानै फैबाय लोगोफोर
नानिया सेन्देल गोदान लाबोनायखौ गाननायबाय ओरैफालाय माबायदि नुदों नै हामना हामा हामबाय माथो हामबाय नानिना सेन्देला आंना लोगोफोर आंनि सेन्देला माबायदि नुदों नानिनि जरानि लाबोदों नै आंनि जरासे बे फिसालानि जरासे जोंहा मोनानि ओंख्रिया नै ना एवबाय लोगोफोर नाजों आलु माखासे एवखांबाय ना संबाय लोगोफोर आलुजों ना जानो ना एवबाय मा होनदों मा आंनि मेगनावसो एरख'दों नै लोगोफोर मुलाजों ना संबाय मुलाजों ना खर' नै बेखौ आलु होनोसै आलु जलाव मुलाजों ना आलुजों ना ओंख्रिया मोनबाय आरो बिदि ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर नै ओंखाम जानोसै जोंहा मोनानि ओंखाम आलु ना मुला ना बाथोन जानोसै लोगोफोर मोनानिसो दिनैनिया भिडिअआ मोनानिखौसो खेबदों लोगोफोर नै जों ओंखाम जानोसै लोगोफोर मोनानि ओंखाम ना बाथोनखौ जाग्रोबाय आं मुलाजों ना खर' आलुजों ना sonapwr दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों जोबजासिम नायनायनि थाखाय